थांनाय 2021नि 17 सेप्टेम्बराव जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बे सानै सेंग्राखौ पुलिसा क'क्राझारनि एडिशनेल एसपि फानेसारा जे पुलिस थानानिफ्राय सेरफांगुरि पुलिस थानानिफ्राय लांनानै जे गावथारहैदों बे एनकाउन्टार नङामोन बे फेक एनकाउन्टारमोन आरो जे फेक एनकाउन्टारमोन बिनि जा साफिसियेन्ट जा माने प्रुफ दङ जों दिनै बे प्रुफखौ दिनै जोङो कमिसनार जानाखि लवार आसामनि कमिसनार फैदों इनकुवारिनि थाखाय बे लवार आसाम कमिसनारनि इनकुवारियाव जों बुंजोब्बाय गासिबो दा जा घटना जादोंमोन बे घटना जाहैबाय 17 तारिख सेप्टेम्बरनि एखेबारे फुंनि एखेबारे 2 बाजियाव आरोखि 2 बाजियाव जे जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मुसाहारि बिसोर सानैया बाइक एक्सिडेन्ट जादोंमोन आफलागाव आरो बाइक एक्सिडेन्ट जानानै बिसोरो थाबायनो खोब गोब्राब जादों बिसोरो ओमफ्राय बिसोरो सासे न'खरावनो आफलागावआवनो बे जोंथि सान्थि नार्जारि बे सान्थि नार्जारिनि न'आव थाहैदों बिसोरो आरो सान्थि नार्जारिनि न'निफ्रायनो बिसोरो आफलागाव मेडिकेल साब सेन्टाराव ट्रिटमेन्ट लाहैदों बे आफलागाव मेडिकेल साब सेन्टाराव ट्रिटमेन्ट खालामग्रा एएनएम मृदुला बर' बे मृदुला बर'आबो फैदों दिनै बिथाङा साखि फैदों बिथांमोना बे सान्थि नार्जारियाबो साखि होदों आरो मृदुला बर'आबो साखि होदों जे गावसोर ट्रिटमेन्ट खालामदों आरो सान्थि नार्जारि गावनाव थाहैदों बे साखिखौ होदों दा गथे जोंनाव साफिसियेन्ट जोंहा प्रुफ दङ दा जों बेफोर प्रमानखौ लानानैनो जोङो सेरफांगुरि थानावबो जों बे फानेसरनि एगेन्सै एडिशनेल एसपि फानेसरनि एगेन्सै जोंखौ केसखौ होदों दा बे केसनि एगेन्सै एक्सन लानांगौमोन खुनु एक्सन लानाय जायाखै ओरैनो क'क्राझारनि जानाखि डिसि बिथाङा माने ओरैनो इनकुवारि खालामदों मेजिस्ट्रेट इनकुवारि बे मेजिस्ट्रेट इनकुवारियाबो जोंनि थाखाय गोजोनथाव नङामोन गोजोनथाव जायाखै दा बेखायनो जोङो गुवाहाटि हाइकर्टआव जों केस होदों दा गुवाहाटि हाइकर्टआव बे केसा बिसार जागासिनो दङ जोंहा थांनाय जानाखि 27 जुलाइआव गुवाहाटि हाइकर्टआ मोनसे अर्डार होदों जे इमिडियेटलि बे माबानि माने स्टेटासखौ आसाम गभर्नमेन्टआ हरनांगौ मा जागासिनो दं बे जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बे सानैनि केसा मा स्टेटासआव दं बे स्टेटास रिपर्टखौ गभर्नमेन्टनिफ्राय बिहरदों गुवाहाटि हाइकर्टआ दा बे गभर्नमेन्टखौ रिपर्ट होनो थिनदों दा बे रिपर्ट होनो थिननाय हिसाबै दिनै लवार आसाम कमिसनारा क'क्राझाराव फैदों दा बे लवार आसाम कमिसनारा फैनायखाय जों दिनै गासिबो कमप्लेनखौ बिथांनो होदों आरो बेखौ इमिडियेटलि बिनि सायाव माने मोनसे नांगौ इम्पार्शियेल इनकुवारि जानांगौ होननानै जों बिथांखौ बुंदों आरो बिनि सायाव इमिडियेट लिगेल एक्सन जानांगौ जों बे बाथ्राखौ बुंदों आरो जायनाखि भिक्टिम न'खर जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बे भिक्टिम न'खरनि मानसिफोरनो कम्पेनसेसन होनांगौ थाबनो बेफोरखौ जोङो मेम'रेन्डामाव होनाय जाबाय लिरनानैबो होनाय जाबाय बुंनाय जाबाय दा फैगौ 8 तारिख आगस्टआव मोनसे हियारिं जागोन गुवाहाटि हाइकर्टआव दा गुवाहाटि हाइकर्टआ मा अर्डार होयो जों बेखौ नेनि दा स्टेट गभर्नमेन्टआ जुदि मोजां जुदि रिपर्ट होनो हायाब्ला हयथ' गुवाहाटि हाइकर्टआ जोंनि फेभाराव जोङो अर्डारखौ होगोन जों सानो मानोना जोंहा साफिसियेन्ट डकुमेन्ट दं जोंहा साफिसियेन्ट जोंहा माने प्रुफ दङ जोंहा एफिडेभिट दङ गासिबो दा बे हिसाबै जे आसाम गभर्नमेन्टआ मा रिपर्ट होयो जों बेखौ नेगोन दा बे रिपर्टखौ बेस खालामनानै गुवाहाटि हाइकर्टआ फैगौ 8 तारिख आगस्टआव मोनसे माने बिसार होगोन आरो दा बेल' नङा जोंहा माने जोङो नेसनेल हिउमेन राइट्स कमिसनावबो जोङो कमप्लेन होदों दिल्लीयाव दा नेसनेल हिउमेन राइट्स कमिसना माने आसाम गभर्नमेन्टखौ लिरना हरदों जे इमिडियेट बिनि सायाव इनकुवारि जानांगौ बेखौ हरदों आरो बे जेराव घटना जादों जे जायगायाव माने फायारिं जादों होनना बुंदों जे जायगायाव गावथारनाय जादों बे गावथारनाय जायगायाव सिल खालामनांगौ बेफोर खोथा दंमोन बे बबे पजिसनाव गावामोन बोरै गावा बेसे गोजाननिफ्राय गावा आरो बे जायगायाव माबा मोनसे स्पटआव माबा मोनसे स्पट दंबा गुलि गावलायनायनि दा बेफोर जिनिसखौ रिपर्ट होनांगौ माने क'क्राझारनि मेजिस्ट्रेटआ जाय इनकुवारि खालामदों बे इनकुवारिया खालामग्राया रिपर्ट नांगौ खिन्थु बिसोर दासिमबो जेबो खालामाखै जायनाखि क'क्राझार डिसिआ जे माने इनकुवारि जाय खालामनायनि दायित्व दंमोन मेजिस्ट्रेट इनकुवारि बे मेजिस्ट्रेट इनकुवारियाव खुनु बिथिंखौ खालामाखै दासिमबो थांनानै बबे जायगायाव घटना जादों बे जायगायाव थांनानै दासिमबो खुनु माने बे जायगायाव सिल खालामाखै अबावबा मोनसे दाग दं माबा गुलि गावनायनि बेनिबो खुनु रेकर्ड गैया दा गथिखे बे घटना जे फेक एनकाउन्टार एखे थगायनाय बे जिनिसखौ जों माने दिनै फुरा स्ट्रं भाबै जों इस्टाब्लिश खालामदों आरो बेयाव माखासे माबादों होननानै कमप्लेन दङ बे सानै मानसिनि सायाव बिसोर ULB होनना बुंदों खिन्थु खुनु रावबो ULB होननानै बिसोरखौ कमप्लेन होआखै बिसोर ULB नि सोद्रोमा नङा प्रमान गैया ULB संगठना दंना गैया रावबो बुंनो हाया
दा नैबे जाय सानै माने जायफ्रा केस होदों होनना बुंदों दैमालु बसुमतारी फैसा खांनायनि केस होदों होननानै बिसोर बुंदों आरोखि दा बिसोर जाय दैमालु बसुमतारी केस होदों बिसोरबो बे मानसि सानै नामखौ मख'वाखै आरो बिसोरबो केस लिरना बुङाखै आरो ULB होननाबो बुङाखै बिसोर जास्ट माबायाव सेरफांगुरि थानाव सरि माने बिसमुरि थानाव बिसोर खोन्थाफैदों जे जोंनि न'आव माखासे मानसि असिनाखि मानसि फैयो असिनाखि मानसि फैनानै जोंनाव थाखा दाबि खालामफैयो बेखौल' होनना बुंदों आरोखि दा बेखौनो माने पुलिसफ्रा बे खबरखौ मोननानै क'क्राझारनि SPआ रायलायफैदों ओमफ्राय जेब्लानाखि बे सेप्तेम्बरनि 17 थारिखआव घटना जायो सेप्तेम्बरनि 17 थारिखआव घटना जाब्लासो ओइदिनखालिसो पुलिसआ FIR होनांगौ होननानै बिसोर लिंहरदों आरोखि अब्लासो बेबायदिसो बे गासैबो घटना मेकिं बेसोरखौ हमना लांबाय 17 थारिख माने माबायाव पुलिसआ सेप्तेम्बराव हमना लांनायनि उनावसो बिसोरखौ FIR होबाय आरो दा FIR आव बिसोर माने सहिबो होआखैमोन बिसोरो जेबो होआखैमोन आरो बिसोर खुनु माने ULB होननानैबो मेनसन खालामाखै आरो बे मानसि सानै नामखौ मेनसन खालामाखै दा गथे बिसोर फेक माने मोनसे स्ट'रि बानायनानै दिनै माने गावसोरखौ डिफेन्ड खालामनो नागिरदों दा जेखि डिफेन्ड खालामा सैथोआ ओंखारगोन जोंहा आसा दं आरो जोङो सानो बे गुवाहाटि हाइकर्टआ जोंनो बिसारखौ होगोन आरो जोंनो माने हिउमेन राइट्स कमिसनाबो जिहेतु बिनि सायाव स्ट्रं मोनसे माने अर्डार हरदों बिथोन हरदों बे बिथोन बादियै जोङो बिनि न्यायखौ मोनगोन होननानै जों आसा खालामो